हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि दावहारु गैयारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गोदो गोदायनिफ्रायनो जाय बर' हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, हारि आरो हादरनि थाखाय दावहा नांनानै बे बुहुमाव मुंख्लं जानानै थांदोंमोन एबा जिउ गोमानानै थांदोंमोन। दा बैसोर बिथांमोननि रोजा रोजा जिउ गोमानानै थांनाय बिसिनि मुंख्लं खाम्फाखौ आङो नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिलांनो आखायाव लादों। नोंथांमोना गासैयै नायलांदो। बियो जाहैबाय देबोरगावनि, क'क्राझार डिस्ट्रिक्ट देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार्स मोनसे गिदिर बहाय गार्डेन खालामनानै दोननाय जादों। नोंथांमोना देबोरगाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियावनो साखाथियावनो दङ, सानजाजों नांजाबखानायखा। नोंथांमोना गोबाङानो फैखाबाय आरो गोबां जोंनि बर' हारियानो नुजोब्बाय, नाथाय गोबां मानसिफ्रा बे जायगायाव सफैनो हायैलाय गोजान गोजान डिस्ट्रिक्टनि आरो जोंनि आसामनि दाब दाब बर' फिसाफोरा दासिमबो क'क्राझाराव फैदोंब्लाबो बेफोरखौ नायसनलाङाखै एबा टाइम गैयिनि थाखाय नुसनाखै। आरो आङो सिगाङाव बेखौ इउटुबाव आपल'ड खालामखांबायमोन, मिउजिकजों आङो बेखौ आपल'ड खालामना होदोंमोन। नाथाय खुगाजों बुंना होयैलाय सोरबा सोरबा बुंदों खुगाजों बुंनानै होआ दा अब्ला साबसिन जायो, माखासे मोनथियै सुबुंफोरा मोनथिनो हागोन होननानै। बेखायनो नोंथांमोन, आङो बेखौ दा फारि फारि नोंथांमोननो खुगाजों खोन्थालांनो आखायाव लादों। बियो जाहैबाय जोंनि बर' हारिनि बा बर' जाथिनि थाखाय गोदो गोदाय दावहा नाङै नाङै मुंख्लं जालांदोंमोन बिथांमोना, जाय बिथांमोना जिउ गारलांदोंमोन। बिनि गासै बेवहाय दावहारुफोरनि मुंख्लं खाम्फाया बहाय दङ नै, एकदम रोजा रोजा हाजार हाजार सुबुंनि मुंख्लं खाम्फा। बियो मोनसे मोनसेयै बेखौ साजायनानै दोनजोबदों। आरो दायो गोबां मुंख्लंफोर दंबावो, बेफोरखौ होबावनांगौ दंबावोसो। बियो गोदोनिफ्राय बर'आ आन्दलन खालामजेननायनिफ्राय बेसेबां जिउ गारबोखो बिथांमोननि गासै मुं आरो जायगानि मुङा बहाय दोनजोबदों। दायो आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनो आखायाव लांदों, नायलांदो नोंथांमोन। बेवहाय रोजा रोजा मानसिफोरनि जिउमानि मुं, बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि नाम आरो मुंफोरा बहाय दङ। जोंनि हारि आरो हादरनि थाखाय बिथांमोना बेसेबां जिउ गारलांदोंमोन। बिथांनि मुङा खगेन बसुमतारीनो, टंला उदालगुरिनिमोन बिथाङा। नायनो हागोन नै बेवहाय बगपुरिनि। आरो बे सेकेन्ड टाइमाव नायनै खगेन बर', दलबारि बाक्सानिमोन बियो, बिथाङाबो मुंख्लं जादों। आरो बेयाव नायलांनै गोबां बिदिनो रोजा रोजा मानसिनि मुं दङ आरो बेवहाय साफा साफायै। नाय, नोंथांमोना बे जायगायाव फैयोबा बिखा खामगोन आरो गोसोखौ दुंहाव मोनगोन। ओरैबायदि सुबुंनि हरै फारसेजोंबो दं नै रोजा रोजा, आरो ओरै फारसेजोंबो दङ रोजा रोजा। दा नोंथांमोना सम मोनोबा बेफ्राव माब्लाबाफोर बेरायफैयोबा नोंथांनि साननाय हनाया एसेब्लाबो सोलायगोन, चेन्ज जागोन। हारि आरो हादरनि थाखाय नोंथाङाबो एसेबाबो खामानि मावनो गोसो जागोन। बियो हनै सिदा मुंख्लं खाम्फा गोजौआव दोननाया बड'फामोन। बेवहाय गासै दङ आरो रोजा रोजा जाय बेवहाय सोसनजायै सुबुंफोर दंबावो। दायो बेखौ लासै लासैनो सोसनलांगोन। जोंनि बर' हारिया ओरैनो BSc मोनाखै, ओरैनो BTC मोनाखै, आरो दायो ओरैनो BTR मोनाखै। रोजा रोजा सुबुंनि जिउ बावनायनि थाखायसो जोङो BSc मोनबोदों, BTC मोनबोदों, आरो दायो BTR मोनबोदों। आरो जोङो बिनि उनाव सेपारेट स्टेट बड'लेण्डखौबो नांलांनांगोन, आरो जोङो बेखौ नांथारगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो। आरो आसा खालामनायल' नङा, जोङो बेखौ लाबोथारनो थाखाय जों जुजिनांगोन। मानो होननानै बुङोबा जोंनि रोजा रोजा बिर जोहोलावफोरा बड'लेण्डनि थाखायनो, सेपारेट स्टेटनि थाखायनो बेवहाय मुंख्लं जालांदों, जिउ बावलांदों। बेखायनो जोंबो जेब्लाबो गोख्रों जानांगोन आरो जों बिसोरखौ मान बावनांगोन। जेब्लाबो जों अराय गोसोखांनांगोन बिथांमोननि बेफोरबायदि हारिनि थाखाय मावलांनायखौ। गोबां मानसियानो बेवहाय फैनानै बेखौ नायफैयो, बेलासि समाव बेरायफैयो। नोंथांमोनहाबो मालाबा क'क्राझारफ्राव बेरायफैयोबा अननानै बे जायगाखौ हाबलांनानै नायलां। जेरैबो बिबार बारि साजायनानै दोनदों। दायो रानस्राव बोथोरखाय बिबारा एसे बांद्राय मोजां जायाखै। बेवहाय माखासे मेनटेनेन्स खालामग्रा सुबुंफोरबो दं, बेखौ फोसाबबाय थायो। जेरैबो सोरगिदिं बिबार बारि गायजोबना दोनदों। दायो नै बिबारफ्रा गोरलै गोरलैनो। नायलांबाय था लोगोफोर। आं ओरै दहाय खावसेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिखांबाय,
आरो ओरै बे सानजा फारसे आरो खावसे दंबावो गोबां मुंख्लंफोरनि खाम्फाया। नोंथांमोना नायलांदो, आं बाव गासिबो बिबारजों साजायनानै दोनजोबदों। आं ओरै खावसेजों नोंथांमोननो दिन्थिनो फैबाय। नायनो हासिगोन नैबे ओरै खावसेनि, हरैजाय खावसे दङमोन आरो ओरै खावसे बेनो ओरैबो रोजा रोजा सुबुंनि मुंख्लं खाम्फा दङ। बिथांमोना बांसिनै हारिनि थाखाय जिउ बावनाय। आरो दायो एनडिएफबि गोबां मुंख्लंफोर दंबावो। एनडिएफबि गोबां मुंख्लं जानाय सुबुंफोरा बेवहाय माखासे सोसनजाबावाखै। गोबां एनडिएफबि मुंख्लं जानाय बा सहिद जानाय बिथांमोननि मुङाबो बेवहाय लासै लासैनो गाखोजोबगोन। अब्ला नोंथांमोना साननो हायै, सानख'नो हायै हारि आरो हादरनि थाखाय, जोंनि जाथि बड'लेण्डनि थाखाय, आलादा रायजोनि थाखाय बेसेबां जिउ बावलांनांखो अब्ला नोंथांमोना बुजिगोन बेसे बुरजा जिउ बावलांखो। बेखायनो नोंथांमोना अब्लाबो मुंख्लंफोरखौ गोसोखां आरो बर' हारिनि थाखाय मावनो गोसोखां। हेलेना बसुमतारीमोन बियो। बिथां आइजोआबो हारिनि थाखायनो जिउ बावलांदोंमोन। आरो ओरै फैयै फैयै दंबावो नै बिथांनि मुङा सुजित नार्जारी। सुजित नार्जारीयानो एबसुनि गिबि आन्दलनाव जिउ बावजेननाय सुबुंमोन। बेखौथ' आं बुंलायनांलिया, बयबो मिथिखायो। अब्लाबो नेक्स्ट जेनेरेसन जाय उन्दै गथ'फोरा माब्लाबा फैनानै बे भिडिअखौ नायसनोबा बिथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जागोन होननानै आङो बुंदेरनानै होबाय। बेवहायबो दङ नै सासेबाव अन्थाइगोरा बड'सा पानिसालिनिमोन बेयो, उदालगुरि। बिथाङाबो हारिनि थाखायनो जिउ बावलांदों। बिदिनो सोरगिदिं बिदि दङ आरो लाइन लाइन साफायै साफा साफायै साफा। बेजों लोगोसे माखासे अन्थाइ खाम्फा दङ। बिथांमोनखौ माखासे एसे गोजौ थाखोनि दैदेनगिरि हिसाबै, जिउ बावलांनाय हिसाबै बिथांमोनखौ बिदि खालामना दोनदों। हरखाब नार्जारी बिथांनि मुङा। बिथाङाबो हारिनि थाखाय जिउ बावलांदोंमोन। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेखिनियानोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।